बिसायख'थिया फैगासिनो दङ इउपिपिएलनि मावनाय सरकारनि मावनाय माबायदि जादों नोंथांनि नोजोराव? खुलुमबाय गिबियावनो मिडिया प्रेसनि नोंथांमोनखौ आं दिनै मिडिया प्रेसआव बेखौनो बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय गोबां फुवा ओंखारदों जितु एग्जिस्टिं एमसिएलए बिथांखौ गोबां सुबुंफोरानो एगेन्स्ट पार्टिफोराबो बुंदों गावनि पार्टिनि मानसिफोराबो बुंदों इउपिपिएलनि मानसिफोराबो मोजां नङा मा नङा होननानै किन्तु बिथांखौ मोजां नङा होननानै मा प्रमान होनो हादों बिथांमोना दिनैदि खुगासिदों सरगियारिनि माबायाव एगेन्स्टआव बिथांमोना मा प्रुफ होनो हागोन? जोंथ' दायो नुनो मोनदों बिथाङा माथो बे 4 बोसोराव जेसेस्थ' खामानि मावदों बेलेग लिडारफोरा 4 बोसोराव बेसांखिनि रायजो राजाखौ अननो रोङाखैमोन आरो सहाय होनो हायाखैमोन किन्तु बिथांनि जितु मावदों बेखौथ' जों रायजो राजाफोरा गासैबो नुदों आं बुंलायनांगौ खोथा नङा किन्तु रायजो राजाफोरा जेसां हाद्रि सारनानै गुबुना बुंब्लाबो रायजो राजाफोरा मेगन दंथ' बिथांमोना नुदोंथ' सन्जय सरगियारिया मा मावदों मा मावाखै। थारमाने नोंथांनि नोजोराव सन्जय सरगियारिया हरिसिंगा समस्थियाव खोब मोजां खामानि मावदों होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा? मोजां खामानि मावदों आरो थांनाय बाराव जितु माबा सार्भिस साकरि रिजाल्ट जादों हरिसिंगा समस्थियावनो हाइस साकरि मोननाया खैजोन मोनलांदों लायो 36 जना हरिसिंगा समस्थियाव मोनदों सोरनिफ्राय मोनदों बियो सोर लिडार दैदेननायाव मोनदों बियो सिगाङावथ' बिदि मोनाखैमोन बिपिएफआ 17 बोसोर सलायबाय जोंनि हरिसिंगायाव सोर सासे मास्टर बायदियाव मोनदों रावबोथ' मोनाखै थारमाने 17 बोसोराव बिपिएफआ हरिसिंगा समस्थियाव जेबो मावासै मावदोंबाबो बेफोरबायसा लाइमोनफोरनि थाखाय बा साकरिफोरनि थाखाय जोंनि नुनायाव मोननो हायासै आरो आंबो बिपिएफआवमोन आंबो 15 बोसोर बिपिएफ खालामबोबाय किन्तु बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौ बांद्राय मोजां मोनैखाय आङो इउपिपिएलआव सामिल जाबाय माने रुलिं पार्टिजों थानानै हेफाजाब होनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांथों होननानै आङो हेफाजाब होफैबाय दाथ' मा सानो नोंथाङा फैबाय थादों बिटिसि इलेक्सन टिकेटनि बेलायावथ' आं बुंगोन जेसांखि जाया मानो सन्जय सरगियारियानो टिकेट मोननांगौ आरो रायजो राजाफोराबो बेखौनो नागिरदों जायफोर केन्डिडेट ओंखारदों बिथांमोना रायजो राजा ब्लक कमिटि प्राइमारि कमिटिफोरदों पेरेन्टफोरदों जेबो ट्राम्सआनो गैया माथो जों नुबाय थादों सस्त्राबारा प्राइमारियाव फैनानै सावरायदों ना मादों बेबो गैया थारमाने गोदान आरो बिजाथि ओंखारबावदों नामा गोदान बिजाथि ओंखारदों होननाय खोनादों बिसोरो गावसोर एस्ट्रा आन्दो आरो माबा जालांबाय जेनेबा खोनादों किन्तु जोंनि मेगनजों नुवाखै किन्तु सोर केन्डिडेट खिथानो हाया दा जोंहा सासे बर'नि एमसिएलए थाखानाय बेलायाव बिथांनि आखायाव बेसेबां रायजो राजाफोरा गुवारै दङ दा बिथांमोनाथ' गोदान बाला रायजो राजाखौ आरो एडजास्ट खालामनो बेसेबां टाइम लागोन ओंखायनो नोंथाङा सन्जय सरगियारिखौ नागिरो आरोना आंनोथ' 100% सन्जय सरगियारिया टिकेट मोननांगौ आरो आं प्रमद बर' सारखौबो खावलायदों जाहाथे बिथांनि मावनाय दांनाया अके दा दसे बेयावखायनो फैबाय थानाय 36 नं हरिसिंगा समस्थियाव बिथां सन्जय सरगियारिनि टिकेटखौ मोननांगौ आं दाबिदार खालामदों आरो सन्जय सरगियारिनि बेलायावथ' जों सन्जय सरगियारिखौ दासिमबो गाज्रि खामानि मावनाय नुवाखै आरो बेयो जोंनि सस्त्रपारा जोंनि हरिसिंगानि बहुद खामानि मावदों आरो जों बेखौनो दासिम जों बेखौनो मोनजानो लुगैयो आरो जों बेलेगखौबा जों गनायनाय नङा बिदि आरो